시간이 세리 그치 대리 맺히는 바꿔 신랑이 나타나서 샹가 알리아 라자니 버슬 라지사네시 무명 홈라니 라자니 럭커브 자하 라자 고마스리 야파 너희가 샹가 알리아 버프를 가드라니 소바이 베란자니 쿨라나니 라자니 로 나기타 아간 쿨랑하시 쇼시 라마도 토카 소리 이든 너그시를 알리 버레 알리 부कर 너그 브레스 너그 얼마나 삼가 알리아 풍가시 레 알리 버레 알리 버레 베싱 라자니 로 빌라네 이든 나마 하나시 오 너그 베지나 풍파트나 풍가시 파이 오가 방정의 것이 라자니 먹고 나그들 상가 나니 상가 알리아 풍가시 더 부끄럽다 나니 알리 버레 알리가 상가 알리 되는 것이 아가 선파라면 이야파 가래가 죽는 마라자 산자 알리야 응kam고 수마시는 시지진 아래 내지진 칼리니 베지 엔다레 엉금
이거 나니 바다 같이 달리 비고시 아이디엔 칼리 산자 알리야 엠바레 엠브리니 살라고 너라 라우치 잘로치 구나니 언파이 카파 바리가 되나시는 배시모네 알리 거래 알리 알리 라스 간다구나 까다니 놓고 나겠다 보이나니 산자 알리 쿵쿵베시 내 대지가 쿵쿵쿵베다 보나시 얼라 산자 알리야 라우치 집라구나니 엠바레 엠브리니 살라고 너라 라우치 저기 북한 지나 바탕 지나니 샤탐니 인간 다 부르 사브이 쟁 라나니 가는 오마시 샤탐 옥시지 자나니 라나니 로프 길을 나길을 이걸을 지대고 문의들 매자간을 여파 가니까 헛수는 오마시 라나니 로다버 시간업 대대고 등만 시간이 제일 되지 앞으로 지는 오마시는 세야파 바래바 너바라가 샤브이고 바삭한 랭탕네 엠브레 햄브리니신 아간코 술랑하시는 엠브레 햄브리야 벌럭시는 강파 돌아고 나나는 회팝시나시는 소실라마도 토파 먼페이생 लग시는 바로 길변 랑컬부터 스키스클라퍼니 라마도 토평 시나 geleleku lagu mermana embare embri menaku singase fotofor yang serga meiden pathal dane ini semende khanajeng nama lagu ngase obla laphar fotofor aku ngase thar bare jingsia masako meiden pathal bilai jeng apa batu goreni bichon baije baru tha dawdei munus bari dhen kusuni de lagu ngase obla embare embri na shama nanga are bunga na munus bari bela lagu ngase obla laphar fotofor aku ngase hei nai nuba nane baru tha dawdei kaptisim embare embri menko dengan semasti dia apa dari batu nova 계정 한나이 탑인나니 가정 축하해 부르던 가정 축하해 보라 강과 돌아 비소스 바로 타다우리니 계제라 모든 호마지는 더 내게 lögö시는 대신 동네 가하여 부르기나 라 강릉 마시 톡라 동네 좀 lögö시는 자신의 머리로 인정 고도사 대신 전화인 마시 내 아르나이 탑인나 tor 동네 좀 lögö시는 대신 동네 가하여 부르기나 라 강릉 마시 톡라 동네 좀 lögö시는 자신의 머리로 쓰고와 고도사 대신 전화인 마시 apa karena sudah apa dalam kerawa aku itu saya yang oleh batu doa ini apa kenasam bagus saya ujian lögö시는 bare emburiab nang apa orang koneksi는 nang apa obla roma mohesuto naine terasi는 roma mohesora bunusnya budi dei kangham engkam berangkat kapurudani nang apa orang koneksi는 nang apa cuma logistik kumasi ham logistik munus bego kame saya sapal munus bego kangke kagen munus bego aku sini jende kesi nang kunus sini sampai ngasi saben apa kendali Ima lagi siap mulus me kapsul kilani, mazai kanggen mazang kanga, masih masuk bagi nanane kaitkan, nanane mulus me pergi kanggen masih siapa, bare batu inova. Apa dalam rawa, kasih bercerita, cerita yang berbahaya, nova. 강나의 거듭내 탁한 잔치 군인과 공과 두고 전화하시는 기한 흐는 것은 흐는 탁한 이마 다리기는 두고 전화하시는 빼시고 설득 부려오는 널 부르스 마야 아는 렁커부터 듣긴 시간보다 저 드럼을 내가는 롱자 마사 부시 탁대는 고맙습니다 너의 것을 흘러봐
जों भाषानि मथे थानो मोनाखैनो आरो मनुष्य फोरखौ होबाय थायाखैनो गियान होनाय बोथोरनि थाखाय बिमा सारिजोंखौबो नों आफाया बुङासै नै फिसा सारिजों नोंबो मनुष्यफोरखौ गियान होदों बोसोन होदों जेब्ला मनुष्यफ्रा आंखौ सिबिनायजों लोगोसे नोंखौबो सिबिगोन होनना बुङासै बे समनिफ्रायनो बिमा सारिजोंनाबो नों आफानि सरल बाथ्राफोरनि गिबि जानानै थानो मोनासैनो आरो मनुष्यफोरखौ होबाय थायासैनो आफा बोराइ बाथौ मायाफोरखौ अननाय बोरसासिननायखौ नुनानै लावखार गथ' सिख्ला जोबोद रागा जोंनो हमासिनो नंखाय मैया दाख्लैसो सोरजिजानाय मनुष्य मायाफोरखौसो आइ आफाया अनो नायै बोर होयो जोंनो मोदाय माहारि जोंखौनो अना नाया बोर होआ अमा मनुष्य मायाफोरखौ सोरखायबो हे खालामथारनांगौ होनना बुङासै बे समावनो नों आफाया सोरग मैद' फाथालखौ दायासैनो दानायजों लोगोसे मनुष्य माया आरो लावखार गथ' सिख्लाफोरनि गेजेराव बिसार खालामनो थाखाय बिसार थालियाव जिरायाखैनो आफा बोराइ बाथौ आफा गासिबो सैथो बोराइ बाथौ खालामनायखौ नुनायजों लोगोसेनो लावखार गथ' सिख्लाफोरा बुङासै आफाया सोरबो मैद' फाथालखौ दाबोब्ला दानायजों लोगोसेनो मनुष्यफोरखौलाय मैद' फाथालखौल' दोननांगौ होनना बुङासै बे समाव मैद' फाथालफोरियाव हा होननाय दलसो गैयामोननो बिमा गंगा एबा दैनि जायगा मोनो बेबायदिनो जायगाखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानायलाय सानसेखालि नों आफाया मनुष्यफोरखौ मैद' फाथालफोरनिसिम लाबोनो गोनां जायासै आफा बोराइ बाथौ मोनफैनायजों लोगोसेनो बिमा गंगा देबिखौबो लोगो बोरमाना बिमा गंगानि मनुष्यफोरखौ बुङासै नै फिसाफोर मनुष्यफोर नैबेयाव नोंसिनि थाखाय हा दलसे दं बे महालैथो सागरखौ साब्लानो मोनगोन बेयाव अमृत फिथाइखौ मोनगोन बे अमृत फिथाइखौ जाय मोनजागोन बेनो अमा जागोन होनना बुङासै बिमा गंगा देबिनि मैया रावखौ खोनानानै नर मनुष्य मायाफ्रा सोमो नाङो आरो बुङो हे बिमा गंगा देबि जों बे अमृत लैथो सागरखौ माजों थानांगौ होनना बुङासै अब्ला बिमा गंगा बुङासै थाम फिसाफोर कैलास रायजोनि कैलास हाजोखौ लायनो थांबाय होनना बुङासै बे जायगानि खुगा खोनानै नर मनुष्य मायाफोरा कैलास हाजोखौ लायनो थाखाय कैलास रायजो फारसे आगान सुरलाङासै बोराइ बाथौ सहैनायजों लोगोसेनो नोंनिनो फिसाफ्रा नोंखौनो ध्यान खालामनाय सि बोराइखौ लोगो मोनासैनो लोगो मोनबाना सिब्बाया बुङासै ओइ नर मनुष्यफोर आफानावफोरखौ फै होनना बुङासै गासिबो जाथायखौ नर मनुष्य मायाफोरा नों आफानो फोरमायजोबाखै नों आफाया अब्ला नोंनिनो बोसोन बायदियैनो शिब बोरायाबो नोंनिनो बोसोन बायदिनो नोंजों मनुष्यफोरखौ बुङासै नै फिसाफोर मनुष्यफोर कैलास हाजोजों लोगोआव गुरुनि थाखाय बिमा बिश्वखौ लांफा होनना बुङासै जे जागोन आफा होननानै बिमा बिश्वफोरनि खाथियाव थांनानै गासिबो जाथायखौ फोरमायहैयो बुङासै अब्ला बिमा बिश्वफोरा बुङासै बिदिब्ला आंखौ फिसिनानै बुङासै हे जागोन बिमा होननानै बिमा बिश्वफोरखौ जों दिनैनिफ्राय नों जागो बारि होनानै सिबि थागोन होनना बुङासै बे समनिफ्राय बिमा बिश्वहायबो बारि होना आफा बुङासै आरो बिमा बिश्वफोरा बारि होना अराय जिरायनानै मनुष्य मायाफोरखौ सुखु दुखुनाया जोंनि आफा बारि
सासिम मिटार सासिमबो होगोन आं सासिलेटा 59 सिबियानो माखासे सिबियानो बेयाव नै लेपटप आफेल खेबनाया जेरै गोथां दे थांदो
Apa gila sih? Dengan naik. Ah. Bisa parkus nilai parkus bisa kan? Unlimited nilai kan? Lu kasih pun urbai. Karena aku mau beli, aku nak mau urbai. Made nang rena. Baru sampai research keren. Ini research mana jeb kasih na, bitari jeb, bade gila nang search sebentar. Aku sebenarnya gila bu, nang lah. Aku nalar dari guru orang yang sampai dah. Jangan aku lagi minta nunjang, ini baru. Bye. Thằng ấy anh đang vâng. Sen lau pe cái nang, akhir mereka kulit ini dan mereka berbalik mana. Masa mau keping dia. Sampai macam kita betul ni. Cungri kan itu kemsin mai. Modem bukan negeri ni. Al gaya. Ah. Nah. Ini onda. Bicara lagi ni apa? Ini mana jawaban nama? Cuma mana?
Saya yang menjalankan tantangan ini ada terhadap lima yang lagi Pocongnya.
langsung bangga nama. Siang mudah Nah, kedua lagi. Kedua. 이거 네. 사과 지금 사겠네. 제발 사과 오버나이. Mana gua mau subscribe kan, Pak?
फैबा बाथै जानाय बिनि उनावहाय मोसाग्लांनाय एबार मोसाग्लांनाय
बाथौ जोंनि सायाव बादा लाखायो नालाय जोंना बुजियानो जानानै सा गोलाव दंबावो सिमा बोनाय क'क्राझारनि जोब नालाय गासिबो जोंनाखौ मा होनो जोंनि बर'नि रायजो जानायखौ दिन्थिदों बोरै जाजोबो हाया आर किल'मिटार नायनो बाथौ जानाय दै आथिंया माबाजोब्बाय दाउ दै लोंनाय बेखौनो होनो बाथौ जानाय गाम्बारि खामफ्लायाव गाखोनानै दै लोंनोसै मोसाग्लांनाय
Bukan gedung. Sirang itu. 당근다 거기에 당근 다 এবার খাম্বার খানায় খাম্বার খানা চলে না Thank you.
Ini simple. Ini dong sih. Nota Patali Sambai. Kita Patali Sampai Tangring Nohai. Direct to Reja Sigan. Saya Patali Nombau. Barkana Barkana ni Nohai Besar ulang naik ini Nohai Zirek Hunay Jasgir
Dress masih nanya direct Bersatuan lain ini unahay 사선에 자식은 만해봐 이래 전에 자식은 kali थांबाय एबारहाय जिरायथ'नाय जासिगोन देवसिगिरिखौबो बिमा खैना सान्थिखौ सारनानै जानागुरुआ मानसि महरै होफिनसिगोन ओमफ्राय जोङो थानानै सोरांसि 3 बाजिनिफ्रायसो खेराइखौ होफिननाय जागोन pulang lanan di kali hai, pulang lanan di kali. जागायफिननाय जागोन Aduh.
मानो होनबा गाबोन सोरांसि बिमा लोखिनि बोरनि फिथाइखौ दैखोनाय जागोन बेखायनो गाबोन जै खेराइ जिर'नि होथ'बाय जिर'नि जागायनाय लोगो लोगोनो दोनथ'नोसै लाइखौ बिमा रोनसोन्द्रिनि फाथालिबो होगोन बाहायनो बिमा रोनसोन्द्रिया बे जायगायाव मा दं मा गैया बार गाज्रि दै गाज्रिखौ दिङाखौ होनानै लांनाय जागोन बेनि उनावहाय बिमा लोखिनि बोरनि